बबेनिफ्राय नुजाफैबाय। Ini problem nih, ada problem. Masa kere? Ini problem. Ini problem guys, ini problem. Good morning. Dengan Monjita Arambam आया है. Thank you so much. Like done. Thank you so much. Like करने के लिए Monjita जी. Dengan Upani Hazwari मुझे. Thank you so much. Upani. Ani live belum jadi. Good morning bro. Good morning. Dengan garib YouTuber video dengan thank you so much garib YouTuber. Hello. माबोरै खबर सबर दे garib. इसलिए इतनी pro like होबाय. अब बताओ कैसा है. कौन है चला गया है क्या सभी लोग. नोंहा मिजिं अफिसियेल मोनफैबायलै. थेंक इउ सो माच मिजिं आंनि लाइभआव जइन जाफैनायनि थाखाय. हाय आदा आन्दै हेलौ माबोरै खबर सबर मिजिं फंबाय. खबर सबर माबोरै खोन्थादे. ओंखामफोर जाखांबाय नामा मिजिं. नेटनि एसे प्रब्लेम दे मिजिं आंना. रिसार्ज सोना हरनाय आंनो. वाव गोरिबा रिसार्ज सोना हरनोसो खोन्थालायबायलै. रिसार्ज नांगौ गोरिब. सोरमोनलै गोरिबा आं बावलायलांबायलै. जोंहा माबासो नामा खोरोमदावसो नामा गोरिब. ब्रो सभी को ब्लू दो. अच्छा सभी को ब्लू देना है ना. ठीक है दे देता हूँ मैं. किस को ब्लू होना चाहिए बोल देना यार. मैं सभी को दे देगा. ठीक है मंजिता मैं आपको दे देता हूँ. हाँ मंजिता आपको दे देता हूँ मैं. कमेंट करो कौन है. थोड़ा प्रॉब्लम हो रहा है ना नेट का मेरा. नेट प्रॉब्लम है मेरा. दायो एमबिखौलाय बोरै सोना हरनाङो नोंनो हरना दोननांगौब्ला. जोंहा मिजिं ब्र मा होनदों उपानि नार्जारि प्लिज फ्रेंड विथ मी. हाँ उपानि दो मिजिं का साथ फ्रेंड हो जा. दे लोगो गैयाब्ला.
सोर दङ खारजोब्बायसो नामा गाइसमोन सोरबाफोर माबोरै जाबावगोनथाय मा खालामबावगोनथाय आङो नेटखौ माथो सिरि जाजोब्बायना गाइसमोन सिरि जाजोब्बाय ओंखारलांजोब्बायसो नामा गाइसमोन नेटानो दिगदार जादों नामा ओंखाम संबाय नेटनि प्रब्लेमलै ओंखारलांजोब्बायना गासिबो गाइसमोन नामा गाइसमोन नेटाबो प्रब्लेम नेटाबो प्रब्लेम खारजोब्बाय नामा गासिबो खारजोब्बाय गैयालै दिपालि आब' खारजोब्बाय सब फैदोंमोन ओंखारलांजोब्बाय गुड मर्निं आब' गुड मर्निं मा ओंख्रि संखो दिपालि आब' मा ओंख्रि संखो खबरा इदिनोसै नेटनि प्रब्लेम दिपालि आब' लाइभबो फैनो हाला जेबो हाला मा जाबावगोनथाय मालायनि भिडिअ'फोरबो नायनो हाला मालायनि लाइभआवबो थांनो हाला मा जाबावगोन ओंखाम जाबाय नामा औ जाखांबाय आब' ओंखाम जाखांबाय सबायजों दाउ बेदर वाव गोथावथारलै आब' सबायजों दाउ बेदर जोंना सुपार फास्ट कुकिं आया है थैंक यू सो मच सुपार फास्ट कुकिं गुड मॉर्निंग कैसा है आप बताओ सुपर फास्ट कैसा है आप बताओ मा होनदों बिलाहि बाथोन फान्थाव भाजा वाव गोथावथारलै आब' दिपालि एथ' बुरजाना सुपर फास्ट ने क्या बोला वीडियो पर नहीं आया भाई हाँ वीडियो पर नहीं आ पाया मैं क्या करेगा सुपर फास्ट अभी भी लाइव में भी बहुत प्रॉब्लम में है ना नेट के लिए बहुत प्रॉब्लम है अभी भी तो थोड़ा लाइव आया हूँ मैं
वीडियो देख नहीं पा रहा यार आदमी लोग, सभी लोग का बहुत नेट प्रॉब्लम है मेरा। दालाय बहा दं नोंलाय? औ न' खाथियावनो दंलै आङो दिपालि आब' न'नि सेराव। एकदमबारे रुमफोराव नेटखौनो नाङा, मा जाबावगोनथाय। माबोरै नुदों दिपालि आब'? माबा नुदों नामा? साफा नुदोंना नुवाखै? क्लियार नुदोंना नुवाखै दिपालि आब'? गुड, सुपारफास्टनि गुड बल ना, थेंक इउ सुपारफास्ट। 2 मिनट का वीडियो मेरी, अच्छा सुपरफास्ट 2 मिनट का वीडियो ना, देखेंगा मैं, देखेंगा बाद में देखेंगा यार। किसी किसी का देख रहा है मैं, एक दो देख रहा है किसी किसी का। क्या करेगा, कोई नेट देखने के लिए दूसरा जगह में आना पड़ता है यार, क्या करेगा मेरा। बोडो बोडो नोंना आगै? औ बोडो बोडो आंनो दिपालि आब'। नुदों दे, औ मोजां नुदों ना? नांथायाखै दे, नांथायाखै। ठीक है, सुपरफास्ट जी अब चला गया है क्या? फैयो थाङो थाथेरलालै आंनि लाइफआव दिपालि आब', रावबो थाथेरला। नों मा सिम लायो? एयारटेललै आब' दिपालि, एयारटेल सिम सालायगासिनो आङो। जिअ लानो सानदोंमोन र', जिअ'आ एसे नांगोन नामाथाय। अ नंगौ नामा? औ नंगौ नामा? जोंहा राजु आदाया मोनफैबायलै, थेंक इउ स' माच राजु आदा, आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय। नोंनालाय माबोरै, ओंखामफोर जाखांबाय नामा राजु आदा? ओंखामफोर जाखांबाय? नेटनिनो बिराद प्रब्लेमलै राजु आदा आंना, बेनिखायनो मानसिफोरनि भिडिअबो नायनो हाला माथो। जाला, नेटवर्क प्रब्लेम नामालै भाइ? औ नेटवर्क प्रब्लेमलै आदा, नेटवर्कआनो प्रब्लेम नायनो हाला मानसिफोरनि लाइभआवबो, दसे दसेल' थांनो हानाय जाबाय मानसिफोरनि लाइभआव, दसे दसेल'। बे मा खालामनो, दिपालि आब' अन। सोरबा सोरबा फैदोंमोनलै, थांफिनजोब्बाय नेटनि थाखायनो, दसे दसेल' थानानै थांफिनजोब्बाय सब। दिपालि आब', नेटआनो नांथा नांथा होबाय थायो। जेबो नङा दे, औ मा जाबावगोन आरो। अबेनिफ्राय? दखान। आंनाबो बिदिनो जायोथ' आरो दिपालि आब', नोंनाबो बिदिनो ना? सेम कन्डिसन। नांथाखोना आंनासो नांथाखो पात्ताखौनो मोनला, खोन्थाहरनोबो नोंनो। आंनाबो नेट प्रब्लेम, नोंनाबो सेम टु सेम। मा खालामबावनो, माला फैबावगोनथाय जोंनिथिं टावार खुन्थाफोरा खाथियाव। टावार खुन्थाफोर खाथियाव फैबासो मोजां जासिगोन जोंनाबो। जारलासो, लिया गैस'ना नुदों। राजु आदा, राजु आदानाथ' मन' जासिगोनलै ना? आदा राजु, राजु आदा जिउ मा ओंख्रि जाखो? मा ओंख्रि जाखोनो राजु आदा? राजु आदाना मन' जासिगोनदांलै। आं लाइभआवनो, इनि लाइभआवबो दसे दसेल' थांनो हाबायलै, बारा थांनो हालानो नेटनि थाखायनो। नेटनि थाखायनो दसे दसेल' नुजाहैनो हाग्रा जाबाय मानसिफोरनियाव। राजु आदा मोजां गाज्रि गेजेरावनो दं दे। मोजां गाज्रि गेजेरावनो दंना दिपालि आब'? हाबाफोर गैया नामा दिनै दिपालि आब' जेरावबो?
बायदिसिना मिटिंफोर दिपालि आब'आथ' भिडिअखौनो आपल'ड होआखैलै ना गोबाव जाबाय गैथ'वा दे हाबा आं भिडिअ होथ'वाखै भिडिअ होथ'वाखैना भिडिअखौनो मा भिडिअ हेगारनोसो जाबायलै आङो भिडिअफोरखौनो नागिरना मोनला ना सारलाबायनायखौनो हेगारना होनांसिगोन आं ना सारलाबायनायखौनो मानसिफोरा ना मालायनिखौ जायै जायै दा बावनो नाङा एसे जानो ओंथ' आरो मालायनि बेसे जानो गावनिखौबो जानांगौना दिपालि आब' गावनिखौबो जानांगौथ' आरो मानो दिपालि आगै मानो दिपालि आगैनो खोन्थाहर दै दिपालि आब' माला हाबाया माला जागोन खोन्थाहर राजु आदा नोंनि हाबायाव आंनि हाबायाव फैदे ब्लग बानायनो दिपालि आब'नि हाबायाव फैनांगौमोनलै ब्लग बानायनो फै राजु आदा खोन्था दिपालि आब' खोन्थाहर थांनाय जायाब्लाबो खोन्थाहर आरोना दिपालि आब' थांनाय जायाबो जानो हागौ एथ' गोजान आरो लेंहरगोन दे आगै लेंहर दे दिपालि आब' लेंहर थांनाय जायाब्लाबो माबागोन दे खबर हर थांनाय जायाबो जानो हागौना एथ' गोजान ना नोंसिनिया जोंनिफ्राय सानसे हरसे रावबो फैलालै दिपालि आब' आंनि लाइफआव मा जाबावगोनथाय भिडिअफोरखौनो नायना होनो हालाना आं रावनिबो नंगौ नामा दा गोजान जाखायोना आंनावबो फैला दाना आरो भिडिअ नायलायाबाथाय गाज्रि मोनो ना मानसिफ्रा भिडिअफोरखौ नायलायनो हाया दा माखासेफोरनि नायना होजोबगोन आं दिनै हगारनायफोरखौ राजु आदाया थांबाय नामाथाय मा ओंख्रि जाखो ओंख्रिया माबा मेजेंगाखौ सिनायोना सिनायाथाय दिपालि आब' मेजेंगाजों बेनिफ्राय मेजेंगाजों सबायमोन दिपालि आब' बिलाथि बाथोन गैला जोंहा सोरांसा मोनफैदोंलै थेंकिउ स माच सोरांसा होद माथो न'आव नाङा नङा जायगाया लेथ्रा बारियावसो जबाय नामा ब्र'
लेथ्राबारियावसो जबायलै माथो खालामनो आरो उफाय गैया नेटआनो लेथ्राबारियावसो नाङोबा सोरांसा नेटआनो लेथ्राबारियावसो नाङोलै। आं मोनथिया होनखोना मोनथियो होनखोलै दिपालि आब' मोनथियोना मोनथियो ओंखाम मा ओंखायनो गोथाव नङा ओंखायनो गोथाव नङा मा होनखोलै सोरांसा माखौ ओंख्रिया गोथाव नङा ओंख्रिया गोथाव नङा नामा लिरनायखौ नों बुजिलायै लिरना हरोबा लाइक होनाङालै जोंना मा जाखो माथो मारिबाय ब्र' एंसो मारिबाय गिदिङोलै सम सम बिदिनो माबोरै जाखोथाय सम सम गिदिङो नांथाबाय आगै सना आंना नोंना नांथादोंलै जारलासो बारजोंनो बुखारलांजालाबायो नेटआनो नेट स्ल' जादों जाबायना जाफिनबायना दिपालि आब' सोरांसा खामानि मावाखै नामा हा सोरांसा खामानि मावाखै लाइक होआखैबा लाइक होना हो दे सोरांसा मोनसे सिरि सिरिनो लाइक मोनसे होना हो रावबो नुयैबायदि राजा हेकार जीनियस राजा हेकार जीनियस राज थैंक यू सो मच मेरे लाइफ में आने के लिए हेलो हेलो कैसे हैं आप बताओ राजा कैसा है बताओ खबर सबर जेस जायगायावनो गराय फबनायसो नोंसोरना ओंलै जायगायानो गराय फबनायसो गराय फबनायाव जेबो जाथारा नालायब्रा गराय फबनाय गोजा खामानि मावनाय दं मावबाय दंना मावबाय था लाइक होआखैब्ला लाइक होना हो रिप्लाइ दीजिएगा हाँ राजा जी रिप्लाई दीजिएगा देगा देगा रिप्लाई देगा जरूर देगा राजा जी लाइक नहीं दिया तो एक लाइक कर दो प्लीज एक लाइक कर दो राजा जी थोड़ा लेट हो रहा है ना कमेंट लेट हो रहा होगा थोड़ा वो नेट का थोड़ा थोड़ा प्रॉब्लम है ना राजा इसलिए थोड़ा स्लो में आ रहा है कमेंट मैं आपको लाइव में आओ मैं आपका लाइव में आया था अच्छा मेरा लाइव में आया था क्या राजा जी हाँ पहले देखा था ना लाइक डन थैंक यू सो मच राजा जी लाइक देने के लिए थैंक यू सो मच औ नंगौ नामा एसे स्लो स्लो फैगासिनो ना माबायानो कमेंट थोड़ा स्लो आ रहा है ना मेरा पास नेट का थोड़ा प्रॉब्लम है ना इसलिए ऐसा हो रहा होगा राजा जी आप कहाँ है बताओ तो कहाँ से है आप बताओ राजा जी लाइक डन दिया थैंक यू सो मच राजा जी कौन है कमेंट करो राजा जी नेट गैयिनि थाखायनो गोदाव सोरावसो मोनबाय थाग्रा जाबायलै आं नेट गैयिनि थाखायनो गोदाव सोराव मा जागोन हाय हेलौ सोला हरबाय हायसो लाहरबाय दीपाली आब'आ सोरखौबा राजा जी का साथ फ्रेंड है कि नहीं दीपाली दीदी राजा जी का साथ फ्रेंड है कि नहीं फ्रेंड नहीं है तो फ्रेंड कर लो राजा जी का साथ कम्पानियावबो मा कम्पानियावबोलै दीपाली आब' मा ओंख्रि जाखो रा भाई अ ओंख्रिया माबालै राजु आदा नों सिनायगोन ना सिनायाथाय मेजेंगाखौ सिनायगोन ना सिनाया राजु आदा मेजेंगाजों सबायमोन आरोना बेनिफ्राय बिलाथि बाथोनफोरलै कम्पानियाव थांफिनदो नायनि र' कम्पानियाव थांफिनना मायाव जायो दीपाली आब' सिनायो
भाइ सिनायोना कम्पानियावनो थांफिननांसिगोन र' दिपालि आब'। कम्पानियावनो मोजां नेटआ। मेजेंगा भाइ मेजेंगा नेट मोनगोन कम्पानियावसो नेट मोनलै जारलासो। कम्पानियावनो थांफिननांसिगोन। आं सिनायालै मा ओंख्रि बेलाय मा ओंख्रि सिनायनाय नङाथ' आरोलै दिपालि आब' मोनजाफेराखै नुफेराखै। हाग्रायाव दा फट' हरलाय नायनो बे ओंख्रिखौ नायनो। ओंख्रियानोथ' गोथां नङाना दिपालि आब' रांख्रेबजोबनायसो नार्जि बायदि रांख्रेबजोबनायसो। दा सिनायनाय नंला नोङो गोथांबाथाय सिनायगौमोन आरो। गोथाङाव सिनायगौमोन दा नार्जि बायदिसो जाजोब्बायना गोराननो। माबायदि ओंख्रि बेलाय माबायदि ओंख्रि बेलाय माबा सिनायनाय नंला नोङो गोथाङावबा सिनायगौमोन। नेट जालाबलाय भाइ नोंना नेट जालालायना। गिदिंबाय थायोलै सम सम बिदिनो माबा बारजोंनो बुखारलांजाबाय थायो नेटआनो। जारलासो। नंगौ नामा सिनायनाय नंला दिपालि आब' नोङो दा। मालाबा गोथां मोनबाथाय गोथां लाबोबाथाय देखायगोन र' आं गोथाङाव। आंखौ हारसिं गारना थांना दासो नेटवर्क नाङाखै दा। हामदों साल्ला हारसिं हारसिं गारबोआखैब्रा सोरांसा हारसिं गारबोआखै लोगोफोर दं माथो। हामदों साल्लाथ' आरो। गोथाव जायो नामा ना गोथाव जायो दिपालि आब' गोथाव जायो माबाजों सबायफोरजों जानो गोथाव आरोना। सबायफोरजों जानो गोथाव नार्जि बायदिनो माने गोखा नङा आरोना मिजिरो एसे एसेनो। एसे एसे सालायाव मिजिरो। बे जारि बिलाइफोरबायदि। र' भाइ दे राजा दे जारलासोलै। जारलासोलै दिपालि आब' जारलासो। दे सोर सोर दङथाय साथाम ना माल'सैसो। साथाम ना माल'सो दे कमेन्ट खालाम दे। बारा गोबाव थाखायालै घन्टासेसो थानोसै। घन्टासेसोल' थानोसै। दिपालि आब'आ माखौ गाबहरखो दिपालि आब'। आब'आ मोनजाफेराखैना लाफा ओंख्रियालाय एसे ओमफ्राय दंफाङा गिदिर जायो आरोना गिदिर गिदिर दंफां जायो। आं दङ दिपालि आब' दंना। आं मोनजायाखैलै आगै मोनजायाखैना। नोंसिनिथिं टाउन जायगायावलाय बहा मोनजानोलै दिपालि आब'। जोंथिं हाग्रा जायगायावसो थायो बिदिया हाग्रा जायगायावसो। मा होनदों सोरांसाया हाबानि हाबानि थारिकआ माला जाखो सोरनियालै सोरांसा सोरनि हाबाया आंनिखौसो होनबाय नामा हा सोरांसा आंनि हाबाखौसो होनबाय नामालै सोरांसा। नोंनियाब्रा ब्र' आंनिया हाबानि थारिख गैथ'वालै। नोंनिया दिगाना आगै आंनिया ना हाबानि थारिख गैथ'वालै सोरांसा। गार्लफ्रेन्दआनो गैजा रोङा अबाव हाबालै। गार्लफ्रेन्दआनो गैजा रोङा आंहा। माला मोनबावगोनथाय गार्लफ्रेन्ड नागिरबाबो मोनला माथो। गार्लफ्रेन्ड गैजा रोङा दिपालि आब'। थगाय जोंखौ होनदों थगायाखैलै दिपालि आब' थगायाखै।
थगायाखै दै दिपालि आब'। गैयाबा मोजांसो आगै गैयाबा मोजांसोना। थाबा टेनसन जायोथ' आरो थाबा टेनसन जायो। बेकारखा टेनसन होनो नामा? गार्लफ्रेन्डआ बेकारखा टेनसनसो जायो नोलै ना दिपालि आब'। देनां थफ्ला लानानै नागिरहैनो होगोन र' आं न'आव। थफ्ला लानानै ओंखाम थफ्ला लाना थाबा टेनसनसो जायोथ' आरो दिपालि आब'। देनां ओंखाम थफ्ला लानानै नागिरनानै होफैनायफोरखौनो लानोसैलै आं गार्लफ्रेन्ड नांला। गैयाबा न' टेनसन गैयाबा न' टेनसन थाबा टेनसन जायो। थाबा टेनसन जायोथ' आरो। न' टेनसन। सोर सोर दङ सोरांसा दं नामा सोरांसा? सोरांसा दङ। घन्टासेसो थानोसैलै घन्टासेसो बारा गोबाव थाला। एसे नेटनिबो प्रब्लेम। दो ही लोग है क्या? कौन है और कौन है? दीपाली आबो है और सोरांसा है क्या सोरांसा? सोरांसा है कि नहीं बताओ? आं एसे गोबाव जायो आं पालिस होबाय दंना ब्र'। पालिस होगासिनो ना दे होबाय था। पालिस होबाय दं। ब्लगफोर ओंखाराखै नामा दिनै ब्लग ओंखाराखै सोरांसा? ब्लगफोर ओंखाराखै? नहीं आ रहा है कोई भी नहीं आ रहा है मेरे लाइफ में कोई भी नहीं आ रहा है यार क्या करूं मैं। नेट के लिए हो रहा है ये सब। मेरी लाइफ में कोई भी नहीं आ रहा है। जोंहा कविता आगै फैदोंलै थेंक इउ स माच कविता आंनि लाइभआव जइन जाफैनायनि थाखाय। माबोरै खबर सबर कविता? हेलौ दादा दिगान गुड मर्निं मर्निं आगै मर्निं। गुड मर्निं। माबोरै खबर सबर कविता आगै ओंखामफोर जाखांबाय नामा? आई एम लाइक डान दादा थेंक इउ स माच लै कविता आगै। लाइक दान होनायनि थाखाय थेंक इउ स माच। नेटनि प्रब्लेमलै आंहा कबिता आगै नेटनि प्रब्लेम। बेनिखायनो मानसिफोरनि भिडिअ'फोरबो नायनो हायाखै। मानसिफोरनि भिडिअ नायनो हायाखैलै आङो आरो लाइभआवबो थांनो हायाखै मानसिफोरनि। मोजां ना खबरा दादा दिगान औ मोजाङानो खबरा। खबरालाय मोजाङानो बेनिफ्राय नेटआसो प्रब्लेम आरोलै। नेटआनो नांनो नागिरा हनै जोंनि गामियाव माबोरै जाखोथाय। सिम सोलायबाबो नांगोन ना नाङाथाय सालायबा जिअ' सिम लाना नायनांगोन र'। नायाखै आं मैया थांदोंमोन नामाथाय दसेनो। थांनोनो हाया नांथाबाय थायो गिदिंबाय थायो मा खालामनो। मा होनदों? नोंहालाय मा जाखो? मर्निंनि दादा दिगान मा जाखो आं ओंखामखौनो जाबाय ओंखाम जादों आङो। कबिता आगै ओंखाम जाखांबाय आङो। माथो रावबो गैया दादा औलै रावबो गैला आं मानसिफोरनि लाइफआव थांनो हालाना रावबो फैला आंनि लाइफआव मा जाखोथाय। मानसिफोरानो फैला रावबो। मानसिफोरनि भिडिअ'बो नायना होनो हायाखैना आङो।
जोंहा माबा फैदोलै दिब्या बर' थेंक इउ स माच दिब्या बर' आंनि लाइभआव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ स माच। हाय आदा होनदों हेलौ आगै माबोरै खबर सबर दिब्या खबर सबर माबोरै? मानसिफोरानो बिराद खम फैयोलै आंनि लाइभआव। जेबो नङा दे बिदिनो थाबाय था दादा औ जेबो नङालै ओरैनो दसे थासाबलाबायनोसै आरो। जोंहा सोरांसाया मा होनदों आं दं माथो औ दे नों दंब्रा सोरांसा नों दङ। नों दङलै सोरांसा जोंहा दिब्याया मा होनदों मोजां आदा नोंहालाय आंहाबो मोजाङानो दिब्या खबरा मोजाङानो आरोना नेटआसो प्रब्लेम आंहा मा जाबावगोन। जोंहा कबिथा आगैया मा होनदों हेलौ आगै दिब्या होनहरदों दिब्या खौ हेलौ होनहरदों कबिताया। दिब्या लाइक होआखैबा लाइक मोनसे होना हो दे आगै दिब्या आगै। लाइक होआखैब्ला लाइक मोनसे होना हो। दसे थासोब्लाबायनोसै बिदिनो माथो खालामनो आरो उफाय गैया। हेलौ आब' कबिता मा खबर होनहरदों माबाया कमेन्टआ माबाफोर स्ल' फैदों खोमालै ना नेट प्रब्लेम ना स्ल' फैदों खोमा कमेन्टआ एसे। नों मोजां डाइलग होनो रोङा नालाय ओंखायनो नोंनि लाइभआव मानसि फैया। आं डाइलग रोंथारालै सोरांसा जेबो डाइलगखौनो होनो रोङा आं मा डाइलग होबावनोलै। डाइलग होनोलै सोरांसा दे नोंनो कमेन्टआव खोन्थाहर दे मा मा होनांगौ। दादा आं ओंखाम संना दे सम सम आं कमेन्ट हरबाय थागोन दे दादा दिगान औ दे। ओंखाम संबाय दंना कबिथा आगै दे संबाय था संबाय था। ओंखाम संबाय था। मोजां आगै दिब्या होनहरदों दिब्या आगै मोजाङानोलै खबरा जोंहा कबिथाना। ओंखाम संगासिनो आंबो दं जोंहा दिपालि आब'बो दंलै। दिपालि आब'बो दं। गोदान मानसिथ' फैखायालै आंनाव दिपालि आब'। गोदान मानसि फैखाया सापर्ट लालायनोबो। मा जागोन। सोरांसा नोंनो डाइलग हर दे मा डाइलग हरो आं डाइलगखौनो होनो रोंला माथो सम गैया दे बाय बाय ब्रादार एन्ड गाइस अ सम गैयाना सोरांसा नों डिउटियावसो दंगासिनोबा दे सम दे बाय दे सोरांसा सम गैयाब्ला। कबिताया दिगोन दादा नोंना माला हाबाया बिदि हरदों माला हाबाया आंबो खोन्थानो रोङालै कबिथा आगै आंबो खोन्थानो रोङा मालाथाय हाबाया। आंबो खोन्थानो रोङा माथो माला जागोनथाय। गार्लफ्रेन्ड गैयालै आंहा। मोनाखै आं दाबो। सनितपुर डिस्ट्रिक्टनि कबिता आगै सनितपुर डिस्ट्रिक्ट रांगापारा सनितपुर डिस्ट्रिक्टनिसो गैयालै जेबो डेभेलप गैथारा जोंना जायगायानो। हा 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 दादा दिगोन ओंखाम थफ्ला लानानै र' दे दादा दिगेन औ दे औ नों ओंखाम संगासिनोबा संबाय था। ओंखाम संबाय था कबिथा आगै। बोरैबा गारमायाबो बोरैबा जाना दंलै आंहा दै सोलायफैनाय जाबायना। जोंनि गामियाव थाफैदो आगै जोंनि गामियाव थाफैदो आगै नोंसोर गामियाव नोंसोर गामियाव थाहैनोना नोंसोर गामियाव जागोन दे थाहैगोन र' दिपालि आब'। दिपालि आब' नेदानो नाङा नोंसोर गामियावबो।
जारलासो जारलासो जारलासो। नायलाय जोंना माबायदि हाग्राबारिथार दिपालि आब'। जोंनि गामिखौ नायलाय माबायदि। कम्पानिनिफ्राय फैसा लाबोबाय बा नोंहा कम्पानिनिफ्राय फैसा लाबोबायबा नोंहा गारि भाराल' लाबोदोंलै आं दिपालि आब', गारि भाराल'। हादाना बिदिनो जायोथ' आरो। थायो राजा हेकार जिनियस। बाप राजाया दहाय फैनानै लाइट सिगोन माथो इयो। हादाना बिदिनो जायोलै आगै औ बिदिनो जायो दिपालि आब' हादाना। हाग्राबारि एबेक्सन जाहां जाहांसो एबेक्सनसो जागोन नामाथाय जोंनाबो। एबेक्सन जाबाथ' जाल्लायानो जाबाय। दसे थाबावनोसै र'। 1 घन्टा पुरा बानायनोसै। सुसमिता मुसाहारि आब' मोनफैदों थेंकिउ स' माच सुसमिता आब'। खबर सबर माब्रै? हाय गुड मर्निं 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 सुसमिता आब'। गुड मर्निं। मा मा ओंख्रि जाबोखो सुसमिता आब'? जोंहा भाबना इउके आया है थैंक यू सो मच भाबना जी मेरी लाइफ में ज्वाइन होने के लिए। गुड मॉर्निंग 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 कैसे आप बताओ भावना जी। गुड मॉर्निंग हाउ आर यू आई फाइन फाइन भावना जी। हर हर महादेव हर हर महादेव भावना जी हर हर महादेव न्यू कम हर हर महादेव। सङाखै दाबो सङाखैनो दाउआ ओंखाम सङाखै आरोना दाबो। हर हर महादेव हाँ भावना जी के साथ फ्रेंड नहीं है तो फ्रेंड आ जाओ कोई फ्रेंड नहीं है क्या? आई एम फाइन ओ फाइन ना जोंहा सुस्मिता आब'आबो फाइन। जोंहा भावना जी क्या कर रहा है हेलो हेलो ले रहा है हेलो हेलो कैसा सभी को नमस्कार हाँ सभी को नमस्कार सभी को नमस्कार भावना जी। ठीक है अच्छा ठीक है ना भावना जी ठीक है। मैं भी ठीक हूँ भावना जी मैं भी ठीक हूँ बढ़िया हूँ अभी। थोड़ा नेट के लिए प्रॉब्लम है मेरा भावना जी थोड़ा नेट के लिए प्रॉब्लम हाँ प्रॉब्लम है थोड़ा नेट के लिए। किसी का भी वीडियो नहीं देख पा रहा है भावना जी आपका भी वीडियो नहीं देख पा रहा है। जोंना क्या खाया मैं खाना खा लिया हाँ भावना जी मैं खाना खा लिया सुबह में। 10 लाइक डन जोंहा सुस्मिता आब' थेंक इउ स' माच। जोंहा रन्देस्वर अफिसियेल फैदों हेल' हेल' रन्देस्वर अफिसियेल माबोरै खबर सबर खोन्था दे। खबर सबर माबोरै ओंखामफोर जाखांबाय नामा रन्देस्वर? नेटवर्क रुक गया है क्या? नेटवर्क रुक गया? कोई बात नहीं कोई बात नहीं है। राम राम अच्छा राम राम। कोई नया है तो फ्रेंड कर लो नया है तो फ्रेंड कर लो। ओ भावना जी के साथ फ्रेंड कर लो कोई नया है तो। ये हम लोग का गांव है भावना जी हम लोग का गांव है बहुत जंगल है जंगल जंगल पूरा जंगल है हम लोग का गांव। राम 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 राम। रन्देस्वर थांबाय नामा नोङो रन्देस्वर? आसामी हाँ आसामी है भावना जी आसामी है। रन्देस्वर थांबाय नामा नोङो? जोंहा राजा है कार जीनियस राज आया है फिर वापस आ गया ना। हेलो हेलो कैसा है राजा जी बताओ कैसा है? नागपुर से अच्छा आप नागपुर से है क्या भावना जी? आप नागपुर से? तेजपुर है हम लोग का तेजपुर असम। तेजपुर असम है आपको तो मालूम है ना भावना जी आपको मालूम है मेरा जगह।
तेजपुर आसाम से है मैं। कमेंट करो गाइस। कौन नेट प्रॉब्लम प्रॉब्लम है? ठीक है, हाँ ठीक है ठीक है। अपना कौन कौन है गाइस? लोग कमेंट करो यार। ट्रक रुक गया, अच्छा रुक गया ना? अभी कैसा चल रहा है पवना जी? अभी ठीक चल रहा है ना? अच्छा, क्या दिया है पवना जी? बकरी बेच दिया ना? तो हाँ, कौन कौन है? कमेंट करो यार। कमेंट करो कमेंट करो। कौन कौन है? कमेंट नहीं कर रहा है। देख रहा है बाकी लोग ना पवना जी? बाकी लोग देख रहे यार। कमेंट तो करो। कभी कभी रुके, हाँ कभी कभी रुक रहा है यार। मेरा लाइफ कभी कभी रुक रहा है। क्या करूं मैं? अच्छा, ये मेरा गांव है। मेरा गांव है ये। पूरा जंगल जंगल है, सभी तरह से जंगल है। पूरा जंगल जंगल। कमेंट करो। हर हर महादेव महादेव। हर हर महादेव। कमेंट करो दोस्तों, कमेंट करो। ज़्यादा टाइम नहीं रहने वाला। मैं भी नेट प्रॉब्लम है। ज़्यादा टाइम नहीं रहेगा, थोड़ा टाइम रहेगा। कौन कौन है दोस्तों? राजू भाई की अलबी में, लबी में। राजू भाई की लबी में। अच्छा, राजू भाई लाइव दे रहा है क्या भावना जी? राजू भैया लाइव दे रहा है? मैं तो नहीं देखा था। लाइव दे रहा है ना नहीं दे रहा है? राजू भैया लाइव दे रहा है? आप आपका मतलब क्या बोला भावना जी आप? राजू भाई की लाइव में आप? हाँ, थोड़ी देर में दीपाली अबोन। थोड़ी देर में तो भावना जी, थोड़ी देर में का मतलब क्या बोल रहा है? राजू भैया लाइव दे रहे क्या भावना जी? मित्र बना, अच्छा। भावना जी मित्र बना है ना राजू भैया का लाइव में? हाँ हाँ मालूम है, हमको भी मालूम है भावना जी। हाँ, मित्र तो राजू भैया के लाइव में हुआ था हम लोग। मित्र हुआ था। राजू भैया का लाइव में मित्र हुआ था भावना जी, हाँ। मालूम हो गया, हमको भी मालूम हो गया। अभी कौन कौन है? राजू भैया के लाइव में 10 बने, हाँ। राजू भैया का लाइव में 10 बनी है हम लोग। राजू भैया का लाइव में 10 बना है। तो कौन कौन है? और नेटवर्क क्या हो गया? नेटवर्क को, मेरा नेटवर्क को क्या हो गया? नेटवर्क खींच नहीं पा रही क्या मोबाइल? मोबाइल को फेंक देगा मैं अभी। क्या हो गया मेरा नेटवर्क को? बार बार रुकता है, बार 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 बार। जगह ही अच्छा नहीं है क्या? हो। जीने के लिए सोचा ही नहीं, दर्द संभालने होंगे। मुस्कुराई तो मुस्कुराने की
कर्ज उतारने होंगे, मुस्कुराओ कभी तो लगता है जैसे होठों में कर्ज रखा है। क्या गाना है यार। क्या पढ़े क्या पढ़े। सब चला गया सब चला गया। रुक रहा है क्या मेरा लाइव, रुक रहा है क्या मेरा लाइव, रुक रहा है क्या गाइस लोग। कोई भी नहीं है तुझसे नाराज नहीं जिंदगी, हैरान हूँ, ओ हैरान हूँ मैं तेरे मासूम सवालों से परेशान हूँ। आंहा दखनायावसो दं, दखानावसो दं। हाहाहा दखानावसो दंना दैबालाय आब', मेथाइ जाखुमाबाय था। मेथाइ जाखुमाबाय थालै दिपालि आब'। दखानावसो दं। नाइस भइस, आदसा नाइस भइस ना। थेंक इउ स' माच दिपालि आब'। नाइस भइस। मैसो गारमानिसो गारांफोरानो। कोई भी नहीं है, कोई भी नहीं है, सब चला गया दीपाली। दीपाली दीदी कोई भी नहीं है। गाराङानो जाखाथारा ना दिपालि आब'? बेनोसो मेथाइ खनस्रोलायबावो। गाराङानो जाखाथारा। दीवाना है ये दिल, क्यों पागल है धड़कन। खैथासिम थागोन, खैथासिम थागोन जेबो टाइम थिखना गैयालै दिपालि आब'। खैथासिम थागोन जेबो टाइम गैया। दोननोबो नागिरबाय आं, दोननोसो नागिरबाय आं। सोरनिबा लाइभआवसो थांलाबायनोसै दसे। दोननोसै ना होमबा दिपालि आब'। कोई आया था यार, कमेंट तो करो गाइस लोग। अ नंगौ नामा, नंगौलै नंगौ दिपालि आब' नंगौ। SOS DTN थैंक यू सो मच मेरे लाइव में आने के लिए। SOS फुल वाच खालामबाय। आदसा जोंहा SOS आ फुल वाच खालामबायनोलै माखौबा। SOS थैंक यू सो मच आंनि लाइभआव जइन जाफैनायनि। वाच खालामबाय। वाच खालामखो एसे रायलायनो मोनिया गोबावथार जाबायना SOS। दसे रायलायनो र' SOS जों। दे SOS थांफिनबाय नामा? SOS SOS DTN थांफिनबाय नामा SOS? थांफिनाखैब्ला कमेन्ट खालामलाय प्लिज कमेन्ट खालामलाय। आरो लाइक होआखैब्ला लाइकखौ खनसे थुनानै हो। SOS लाइकखौ खनसे थुनानै हो।
चला गया, चला गया, गया।